हेलो एवरीवान अखासो हागासिनो दिनैहायनो नायनो हायो एसे खमायबाय आरोना अखाया दानि जि हादोंमोन दसे बारबो फैबाय बिनिफ्राय आं मोनसे बुस्थुसो शेयार खालामनो नागिरदों अखा हानानै बिराद नइस जासिगोन खोना आरोना पार्सेल माने मोनसे फ्लावारलेस अर्डार खालामदोंमोन आरोना आङो ब्लाउसनि बिबार बानायनो होननानै ब्लाउसाव जेनेबा बिदिनो बिबार साइडफोराव पट्टी होनो थाखाय नैबे फ्लावारलेसखौ मिशोनिफ्राय अर्डार खालामदोंमोन बिनिफ्राय 158 आरोना दामा खमानो 158 लादो किन्तु आं नैबेखौ दाखालै नलबारिनिफ्राय लाबोदोंमोन बेयाव टटेल 20 मिटार दं होनदों आरोना बे मोनसे माबायाव बान्डोलावहाय बिनिफ्राय बेयो जि खम फैदो नै नोंथांमोनाबो सोरबाफोर अर्डार खालामोब्ला आरोना फ्लावारलेसखौ मिशोनिफ्राय अर्डार खालामथारनाङा आरोना ओरैनो लस जागोन जि खम फैखायो नै 158 लाबावदों बेथ' 140 लसो जि बुरजा मोनदों आरो माने गैब्रबिखाय आङो मिशोनिफ्रायबाबो खालामबायमोन आरोना व्हाइट कालारनि गैयिखै बेनिफ्राय जि खम फैदो नै दासो मोनफैदो अखा बोथोरबाबो बेयो होनानै थांफैबाय आरोना आङो मा होनो आनबक्सिं खालामलायासै बिसिखांनासो नुबाय नालाय ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामनि होनना सोरबाफोर बिदिनो ब्लाउस डिजाइन माबा माबि बानायोब्ला आरोना मिशोनिफ्राय खालामनानै लाब गैथारा लोगोफोरनि जि खम फैखादोना ओमफ्राय बेखौ नाय बियो जि बुरजा बियो जा एसे आंथ' एबारनिफ्राय बानायला माने मिशोआव अर्डार बिदि फ्लावारलेसफोरखौ आरोना डाइरेक्ट हलसेलाव थांनानैनो बाहैगोन बेबो हलसेलाव बायनायमोन बेखौ इम्पर्टेन्ट थाखाय माबादोंमोन आरोना आं नैबेखौ व्हाइट कालारनिखौ अर्डार खालामदोंमोन जि लस मोनबाय आरो ओरैनो माने थ' नोंथांमोनाबो खालामोबा मोजां जागोन आरोना बायसेन्स नांगौ जानायाव जेनेबा माबानाया बेलेग थेवब्लाबो आरो बुहुत खम फैयो नै बेखौ नाय आरो बेखौ नाय जि इसे आंथ' बेखौ बख'वाखैबो जेरै दं ओरैनो खानाय नै मिथिबाय आरो जिखुनु फ्लावारलेसआदि मिशोआव एसे खम फैयो आरो नै बेफोरबायदि फैस्लाबा दा आरो अखा हाबाय थानायजों खोमसि खोमलाव कारेन्टबो गैया नै खमायबाय आरो एसे अखाया जि खोमसि जाखादोंमोन दानिहाय बार फैबायना बेनिखायनो कारेन्ट गैया जोंनियाथ' बिदिनोसै एसे बार अखा फैबानो टाउननिफोरबायदि जाया एसे बार अखा फैबानो थांखाबाय आरो कारेन्टआ बे गस्लायाव होनायदोंमोन डिजाइन बेनिखायनो बिहरदोंमोन आरो